आनिया दाखालि मेथाइ खननानै सेलिब्रिटि जाबायलाय फट' खेबजानो नागिरदों नै सेंग्राफोरजों आनिखौ फरायग्रोनोसै खन्थर दं आयु बिलाय गर मा जाखोसै जोंनि मुंदांखा गायक जाबायना नोङो आयदा मा होननाय जाखोसै बिलाय हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे आनैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय आरो आयं ओमफ्राय आबै बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय नोंथांमोना नुखाबाय जोंहा आनैनि मेथाइ खननायखौ बिथाङा गावनो जायगायावनो मेथाइ बानायनानै रोजाबो लोगोसे गोदोनि माखासे मेथाइफोरखौबो आनैया खननानै होलांदोंमोन जोंहा माने मागोनि अर सायनायावनो ओरैनो खनफैदोंमोन आरो आनैया ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना गोबां एक्सेप्ट खालामबाय मोजां मोनबाय दा आनैखौहाय आङो जोंहानियाव लेंहरफिननाय जाबाय आरो सोंनाय फिननाय खालामनो थाखाय एसे आनैया दा एसे नार्भास जादों दा आनैनि मेथाइ खननायखौ गोबां मानसिफोरानो गोबां सुबुंफोरानो नायबाय नालाय दा आनैया मुसुलपुरावनो थांनो हाला ना बिदिनोथ' जादों दा बयबो आनैखौ बुंसै मा बुङो बिदिनो जादों होनो आंहा लाजिना फैयो बिदि जादों आरो आङो बेबायदि रानिखौ बिदि खालामगोन होननानैबो आं मिथिथारा ओरैनो जोलावदि बोलावदिसो खनहैदोंमोन आं सोर मिथियो बिदि गोबां मोजां जादोंमोन आनैनि मेथाइ रोजाबनाया ओरैजाय मिनिथावबो जादों ओमफ्राय आरो दुखुनि माहारियारि मेथाइ हारिनि मेथाइबो खननाय जादों नालाय जोंनि इउटुबार आंनि लोगोफोरा गोबां मोजां मोनदों आरो कमेन्टआनो नायख'नो हायाखै आङो माने मोजां गासिबो सुलेखायाबो हाला रान' मन्दल बायदि रान' मन्दलफ्राबो साबसिन दानि सिंगारफोरा रावबो हाया माने कमेन्टआनो नायख'नो हाया मोजां कमेन्ट गोजा बिदि आरो ओमफ्राय जोंखौसो कमेन्टआ रायहरबावो बे खाथिनि मानसिफ्रा बांद्राय मिनिद्रायदों होननानै आरो मोजाङै खननो हो बेबायदि आरो कमेन्टफोरा दा जोंहाबो आनैया मोजां फुरथि मिनिथाव खमाय नालाय जोंहाबो मिनिनो ओंखारो ना आनैया ओमफ्राय मिनियानो आरो मिनिहोनो हानाय गुन दङ जायगायावनो मेथाइ रोजाबनाय गुन दङ ना दा आनैनि नामखौ खनसे मोजाङै खोन्थाबावदो दे आंनि गामिया सान्तिपुर आरो नामा आरो ज्यति बरगयारि बेनो नामा दा जोंहा आनैया आंनि गामिनिनो गामिया सान्तिपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा ओरैजाय पस्ट अफिस नारायणपुर गोलैयो आरो दा आनैया सिगाङो मेथाइ रोजाबबोखायोमोन नामा आं एनै बिदिनो माबा गामिनि मानसिफ्रा बैसागोनि फांसनाथ' जों गामियाव बिराद जायोआनो बेयाव दिखाङो आरो बिदिनो बायदिसिना मेथाइ खनहोयो मालाबा बोसोराव आङो बानानै उथिया बेफोरबायदिमोन आरो दाख्लैबो बिदिनो गथ'फोर रंजानायजों जाबजों अर सायनो थांनायाव आंहाबो बिदिनो रंजाफ्रांलायलांबाय आरो आं मालायनि मेथाइखौ बिदि रोङा आं ओरैनो निजेनो बेफोर मेथाइआ बिराद गोबाव जाबाय आं सुजुनानै दोननाया आं बिदिनो समाव हारसिंनो हाहाङैनो लाखिबाय थायो आरो बिदि बेनिफ्राय सानोमोन आं सोरनोबा होनो हानायबा हामगौमोन आंजों लोगोसे थैनायाव थांफासिगोन बेफोर मेथाइआ बिदि सानोमोन आरो आं आगोलनि बे दानलाय सुलाय बायदिसिना बहुद मानसिफ्रा खहा जालांनायफोरखौनो आं बोरैबा सानखां बेफोरबायदि मेथाइ बानायो आरो ओरैनो खुगा मेथाइ बिदि माबालाबायो आं बेफोर जेरावबो खननो थाङाखै बिदिमोन आरो दा रानियासो मा खालामना होखो फात्ताखौनो मोनासै आं मुसलपुरावनो ओंखारलांनो हालां लाजिनाया सानै लोमजागुलायबाय सानैया एखे दहायो मुसलपुराव थानाया गरम जाबोजोबदों आरो मा मोननांगौ नोङो दा मोजां मोननाय माने आं लेखा रोङा फरा रोङा जेबो रोङा गथ' गथाय दं गथ' गथायफ्रा मा सानगोन बेफोरबायदि बिजामादैफोर दं बेफोरबायदि माबाना फैबाय आरो आं गैला आं बे जायगायाव थाला होननानै मांबार फैबाय आं हानाय नंला बयबो होनो होननानै दा आंनि स्टेटास होनायावहाय वाट्सएप स्टेटास होनायावहाय आब' फनस' आदा खेने नोंसोर नायजोबदों
जेबो होनाखै दा न'आवबो जेबो होनखायाखैना होनाखै रावबो होननायालाय नोङो मोजां मेथाइसो खनदों गाज्रि मेथाइखौ खनाखै दा लेखा फरा रोङाबाबो मेथाइ रोजाबनायनि कुवालिटिया दं आरो आनैनावहाय दा दाख्लै खननायाथ' आनैनि गोजाना मेथाइआ बानायनाय गोजा आंनि बानायनाय गोजा दा जानो हागौ सोरबा सोरबा आनैखौहाय लांफैनो हागौ मेथाइ खननो दा बेबायदि खाबु मोनोब्ला बा जेनेबा आंबो आनैखौहाय खननो होबाय मेथाइ दिहुननो होबाय होमबा दिहुनगोन ना दिहुना राजि जागोन ना जाया आनैया दा बेयावनोथ' दिगदारा जेनेबा आं लेखा रोङा नालाय बेयाव बिराद माबा आरो खिन्थु आंनि माबायै आं निजासो बानायनो हागोन ओमफ्राय सोरबा होनायखौ आङो रोंनाय नङा बिदि जागोन दा आनैनि निजा गानखौनो निजा मेथाइखौनो दिहुनबा खालामगोन दा आयु आं गियो नों गोसोखांनानै नोंनिखौनो नों खनदो आरो बावबायबायबा नोङो आं नङा बावबाबो जाखागोन ना स्टुडिअआवहाय जायो आरो माने बिदि स्टेजाव खननाय बायदि खनसेनो खनलांनांगौ बेबायदि नङा माने ससे ससे खनलायबाय बेखौ लालायबाय बेबायदि आरो माने लेखा नायनो रोङाबाबो नों गोसोआव लानानै ससे ससे खनबानो जालांगोन आरो बे खेबसेयावनो लिरना होनायखौ माने मोनथामखौ आं दिहुननो हानाय नङा खनसे दिहुननायाव बेफोरबायदि जेखौ नांगौ बेखौ बुङोबा दिहुननोबो हानाय जानो हागौ बेबायदि आरो गोजोननाय मोनबाय आरो बे बाथ्राखौ खोनानानै आं दा बुरिबाय बेनिफ्राय आरो बारा माबायाव मेम'रियाव फैनो नागिरला आंना आगोलाव आरो जै सानखाङो आं बेखौनो होखावखायोमोन आं सोरनावबा एसे माबानायफ्रावबो खनबावोसोमोन आं माइ गायनायफ्रावबो लोगोफ्राबो बिराद आंखौ लाना इन्टारेस्ट ना बेफोरबायदिमोन आरो माइ गायनायाव नों थांबासो इन्टारेस्ट जायो नालाय दा आनैया बिदि बैसागु फांसनाव बेलेग गामियाव खनहैयो ना खनहैया आं बिदि खनहैफेरा जोंनि गामियावल' बैसागु फांसनाव खनोना आनैया खनोबा बैसागु फांसनाव स्टेज पारफर्म खालामोबा आनैया फैसाखौनो लाख'नो हाया मनासो लानांगौ जायोना बिदि जाखांबायना जाखांबाय मना लानानैसो फैसाखौ आवजानांगौ जादों आरो आगोलाव बिदिनो गामिनानो एबारबो थांनाय माबायावबो आंखौ बिराद माबादोंमोन खनाखैथ' आंबो बोरैबा मोनदों मानसिफ्रा ओमफ्राय आङो माबादिया मिथिदिया गथ'फ्रा रंजाथोंसै बिदि होननानै आं माबायासै देग्लायथ' जागोन ना जाया मिथिया जायखिजाया बैसागु फांसन फैबा नोंखौ थिखोगोन आयौ दोंसे दोंनै बानायखाबाय थादो दा आनैया दा गिनो नांला गिनाङा जेबो साननाङा नोङो बिजामादै फिसाजो फिसाला गासिबो मोजांसो मोनजोबगोन मोजाङानो जादों आनैनि मेथाइ रोजाबनाया गाज्रि जायाखै ना जायाखै दा जोंहा मेथाइ रोजाबनायावहाय बे आयंआबो दंहैफायोमोन आरो आयंआबो हेफाजाब होदों ना जोंहा होखायो आबैया खोनाबायना खोनायाखै आनैनिखौ मबाइलनिखौ खोनादों मोजां जादों दा मोजां जादों आगोल दहाय खोन्थानानै आयौ मालाय बिदायानो रंजाखांलायबाय बा नोंसा गोजौआव थांबायलै सोर बिदा आयंआ आयं हौवाया ओइनो जोंहा क'क्राझारनिया फैदोंना नायदों बा मार कमेन्ट लाबाय आनै नोंखौ मा एसे बयबो एकदम माबाखा दा माबा जाबावदों नामा आनैया गिबावदों सानबावदों बिदिनो आं मासो सालायबायहाय नोंहा मा जालांखो आङो सिमां बायदि मोनबाय बिदिनो दानि जुगा मबाइलनि जुग नालाय सिमां बायदिनो जायो दसेनो मा जायो मा जाया जाखो नंबाय आं इमान गोरों दं आयु नोंखौ गोरों गोरोङाबो आजावबावगोनसो मेथाइ खनगिरि दं दानोथ' नाजावबायना होनबाय लाजिनायबो फैदों गिनायबो फैदों मोजांबो मोनदों जालाय लांदों मोजाङाव हले मोनथारथ'वाखै मोजांखौ थारमाने गिनाय दंसोगारथारो ओरैजाय बेबायदि मबाइलाव ओंखारलायनानै मा जाखो नंबाय आं दा सानख'नो हायाखै होमबा दिनैनि सोंनाय फिननायखौ बेयावनो दोनथ'नोसै नामा दोनथ'दो दे दा आनैनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय जोंहानाव फैनानै आंनि रिकुवेस्टखौ आंनि खावलायनायखौ लाखिनायनि थाखाय आरो आयं आरो आबै बिथांमोनखौबो जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावहरबाय लोगोसे नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबावदो आनैनि रोजाबनायखौ माबायदि मोनदों आरो दिनैनि
एसे इन्टारभिउ लानायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसे खिनियावनो फोजोबनोसै एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आयंआबो खुलुमहरदो बाय बाय आनैमोना गावनि खननायखौ नायगासिनो नै जोंहा आनैया साहा लोंबाय जोंहा आनैया साहा लोंनायाव नै गोदै गैयि मोनलोंमारबाय दानिया दोंसे स्राय रोजाबनानै होलांदो आदा बाक्सा जिल्लानि माबा मुं बावलायलांनाय दाखोलै मिथिङाव गय खान्दिसेखौ आंनो मानो नों जाहोहरनाय खनजोबला ससेयानो जाबाय खमबोदोबा बेलेग आरोबावरा लाइजामबो हरला हरला मबाइलबो मानो हरला नायनोबो फैला फैला लांनोबो मानो बुंला आयै आदा बाक्सा जिल्लानि माबा मुं बावलायलांबाय ना नोंखौसो बावनो हानो आंलाय ना बैसोखौ आं हमथानो ना सोरजोंबासो जुलि जानो आंलाय ना नोंखौसो आं नेबाय थानो सानस'नो हायासै आं आबिना मोनासै आं सानस'नो हायासै आं आबिना मोनासै आं आदा बाक्सा जिल्लानि माबा मुं बावलायलांनाय जाबाय दे जाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आनैनिसिम जाबायबो